बेवहाय दिनैहाय गिबियाव आङो बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' साननैसिम आङो खुलुमनाय जासिग्रोबाय। दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दिनैहाय नैबे गुसु बोथोराव दिनै मा होनो गोरिब दुखिया न'खरनो थांखिनानै बिथांमोनखौ नोजोर बोनानै दिनै नैबे मुहुर्त गोजांनाय समाव जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय खमबल राननाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों। जोंनियावल' नङा 40टा समस्थियाव बे अलरेडि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवाराव जोङो दिनै रानजेनबाय। मोनबा प्राइमारियाव रानदों जों दिनै बेंटल सेरफांनिफ्राय जागायनानै दिनैहाय नैबे थाइखाजरा प्राइमारि एबा भिसिडिसिनि सिङाव दिनै जोङो रानफैबाय आरो नेक्स्टआव आद्रा थानाय जोङो प्राइमारिफोराव जोङो रानलांबाय थागोन। थांखिया बेनो दिनैहाय जेरैखम इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेब्ला फैदोंमोन बे समनिफ्राय दिनैसिम रायजो राजाफोरनि सायाव नायै नायै जोङो मावबोबाय थानाय बे हाबाफारिखौ जोङो मोनबोबाय थादों एबा होबोबाय थादों, जों बेखौ बुंनो हायो। दिनैहाय जोङो मोनसे प्राइमारियाव 150 जन बा 150 जन जों बिदि रानबाय थादों। दिनै बेंटल सेरफाङावबो बिदिनो 150 जन रानदों आरो दिनै फैयै फैयै जेरावबो प्राइमारिनि सिङावनो 150 जोङो प्राइमारिनो बेनिफिसारिफोरनो जोङो रानना हरनो हादों। बेखिनि पार्टी हिसाबै नोंथांमोना फैगौ बिसायख'थि माबायदि दोलो जानानै दं? पार्टी हिसाबैथ' जोङो इउपिपिएल गभर्नमेन्टआ खुनु फासयनायनि खोथा गैया। बेवहाय जोङो जेरैखि जाया जोङो फैगौ जानो गोनां बिसायख'थियाव अल बिटिसिआवनो बा बिटिआर ओनसोलावनो जोङो मोजां गासैबो समस्थियाव जोङो देरहाजोबगोन बे मिजिंखौनो लानानै दिनैहाय जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो इयुथ हिसाबैबो जोङो गोबां फैबाय थानाय समाव माबायदि जोङो गोजौ फारसे मोजां पजिसन लानानै देरहाहोनो हायो बेखौसो लानानै जोङो दिनै खामानि मावबाय थादों। देरहानायाथ' अलरेडि देरहाखागोन आरो 14 हिसाबैथ' नोङो बुंनो बाहाय गोनांथि गैया, एकदम 100% जोङो देरहाखागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। चिरां जिल्लानि बुमेश्वर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारायाव ब्रैथि दमासि फोरबो खुंफुंगोन बिटिआर सरकारा। जानुवारि दाननि फैगौ 19 आरो 20 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा बिटिआर सरकारा। बे गोथार मागो दमासि फोरबोआ आसामनि मोनसे एंगारहायै फोरबो, जायखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आजै आजौमोननि समनिफ्रायनो फालिबोगासिनो दं। थिग बेबादिनो गोथार मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लायाव बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। बे ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबोनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै बड' ट्रेडिशनेल डान्स, राजबंशी ट्रेडिशनेल डान्स, राभा ट्रेडिशनेल डान्स आरो कालचारेल प्रग्रामबो थागोन। आरो नैथि सानाव हौवासा आरो हिन्जावसानि हिल ट्रेकिं, एथनिक फुड कुकिं कम्पिटिशन, भेरियास ट्रेडिशनेल डान्स, हौवासा आरो हिन्जावसानि टाग अफ वार, बेनाना ट्री क्लाइम्बिं एबा थालिर बिफां गाखोनाय आरो सिंगल ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों।